Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ आमेरिका जार्मानी फ्रान्स बायदि हादोरफोरा भारत हादरखौ मदद होनो सिगांबोदों आमेरिकानि प्रेसिडेन्ट जय बाइडेन आरो भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि गेजेराव टेलिफनजों सावरायदों बे सावरायलायनायाव भारत हादरखौ नैथि खोन्दोनि कर'ना भाइरासनि गोहोमाव गोनांथि जानाय कोविड-19 भेक्सिन आरो गुबुन गुबुन मुवाफोरखौ बिथां जय बाइडेना मदद होगोन होनना फोरमायदों मख'नो गोनांदि आमेरिकाजों लोगोसे जार्मानी फ्रान्स बायदि हादरफोरा भारत हादरनि दुखुनि समाव मदद होनो सिगांबोदों बे खौरांखौ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायदों आरो साबायखर बावहरदों नैथियाव दङ क'क्राझाराव कर'नाजों गाग्लोबजाना सासे सुबुंनि जिउ खहा क'क्राझाराव आरोबाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजाना सासे सुबुंनि जिउ खहा जायो कर'ना भाइरासजों जिउ गोमानाय सुबुंखौ रेलवे बिफाननि बारग' साख्रिआवला नवाराम बसुमतारी होनना मिथिनो मोननाय जादों क'क्राझार सहरनि साखाथि वार्ड नम्बर 3 रुपाथि नोगोरनि थागिबि रेलवे बिफाननि बारग' साख्रिआवला नवाराम बसुमतारी बिथाङा कोविड-19 जों गाग्लोबजानानै मैया समबारखालि क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन क'क्राझार सिभिल देहा फाहामसालिनिफ्राय गुवाहाटी फारसे लांबाय थानाय समाव चिरां जिल्लानि बिजनी सहैब्लाबो जिउ गोमायो होनना नखरनि सुबुङा मिथिहोदों थामथियाव दङ आसामाव नाइट कार्फिउ फोसावदों हादरनाङै कर'नानि गिख्रंथाव महर बेखौ नोजोर बोनानै आसाम स्टेट डिसेस्टार मेनेजमेन्टआ आसामाव नाइट कार्फिउ फोसावदों दिनै मोनसे फोसावलायनि गेजेरजों रायजोआव नाइट कार्फिउनि बागै फोसावदों मोनाबिलिनि 8 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फिउ फोसावनाय जादों बे नाइट कार्फिउनि सम सीमायाव रावबो सुबुङा थांलाय फैलाय खालामनो हानाय नङा एबा न'नि बायजोआव ओंखारनो हानाय नङा बे नाइट कार्फिउखौ मे दाननि 1 खालारसिम फालिनाय जागोन ब्रैथियाव दङ बर' सिख्लाया गुबुन हारिनि सेंग्राजों खारखोमाना दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव ओनसोलनि सालबारि गामिनि थागिबि रुंसारि लखन बसुमतारी आरो बिमा मनि बसुमतारीनि फिसाजो 19 बोसोर बैसोनि सानिया बसुमतारी मुंनि सासे सिख्लाया गोमानानै दं नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला सिख्लाया फेसबुकआव लोगो मोननाय गुबुन हारिनि मिन्टु कलिता मुंनि सासे सेंग्रा मोजां मोननाय दंमोन नखरनि सुबुङा बुंथिबावदों दि बे सेंग्राया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा ओनसोलनि बायदि होननानै मिथिनो मोनदों आरो खारखोमानाय सिख्ला सानिया बसुमतारीया बे समाव बै सेंग्राजोंनो बङाइगाव नोगोरनि बबेबा खनायाव दं होननानै खौरां मोनदों बाथियाव दङ बाक्सायाव बन्द जाबाय सरखारि आरो सरखारि नङै 1 थाखोनिफ्राय 8 थाखोसिम फरायसालि कर'ना पजिटिभ बिबाङा बाक्सा जिल्लायावबो सानफ्रोमबो थाद'नाय गैयै बांबोबाय थानायनि थाखाय बन्द जाबाय सरखारि आरो सरखारि नङै थाखो 1 निफ्राय थाखो 8 सिम फरायसालिफोरा बाक्सा जिल्ला बेंगिरि रन्जन शर्मा बिथाङा गांसे प्रेस बिबुंथिनि गेजेरजों फोसावो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।